manjangman bagai tini o je koktuma awai narik zamani tini Ttaadc se habangni ICA bedegni Bwkhaktwi tini joto music hamjagi tongnai tini joto lukurongni bagai kaisa koktuma kaham tini o saklaimung achujak tongo tini Ttaadc se habangni tini borom gonang chief legal advisor te khorsa tongo tini ICA bedegni borom gonang principal officer tini ICA bedegni tini joto staff rok bai te tini music hamjangnai rok bai जों kok salemoni bisingtwi जों kaisa initiative nakha tangi hake omono puila जों ya prisina thangi tongo tangi hake जों saimano tini Tipra sa eba tini Tipra sa bosongo tini hukum belai kheno kuchu kotor keplai abon bagai जों je ICA bedeni Bwkhaktwi जों wansuka फाइनै सालो चिनी आमानि कक चिनी जे ट्रेडिशन चिनी जत इंडिजिनस जे म्यूजिक तंगमानि ट्रक चिनी थिनांगो जों कमरि थांमोन नुगै दङ जेमन चिनी फक ट्यून चिनी गोबां म्यूजिक हामजानाय रक मडार्न म्यूजिक फलो खायो रोजाबो फियाबा गोबां बरगनो जों जादु कलिजां थुं चिनी मामितार सामुं थुं हजगिरि सामुं थुं चिनी गोबां मा चिन जे इंडिजिनस जे फक ट्यून जे फक म्यूजिक आबनो ट्रक जों यागाना चेंगमानि जों नुकजागो आबन बागै जों Ttaadc से हाबां ICA बेजों Bwkhaktwi जों इनिशिएटिभ नाखा फाइनाय जराबो जों Tipra आइडल चिनी रोजामो हामजानाय रबाय कायसा जों पान्डा एबा कायसा इवेंट जों जेंना सांगै दङ आजागाव जों 15 बर्षनि बिसिङाव पार्टिसिपेट खालामनाय चिनी जे 8 जुन नो चिनी ऑडिशन नाय पुइला नॉर्थ जून कांचनपुर 15 तारिख 11 मार्च 2023 फाइने 15 तारिखो चेंनाय 29 जून चेंनाय राजकांडीव 16 तारिख नवेम्बर नि 16 तारिख चेंनाय दलाई जून सिकारीबारी 18 तारिख नवेम्बर नि 18 तारिख चेंनाय खाई जून तुलासीकक 19 तारिख नवेम्बर मंथ नि आरो चेंजांनाय सिपाहीजला बिश्रामगंज जून नि बिश्रामगंज 21 तारिख ऑडिशन नाजांनाय गोमती जून नि किलावो 22 तारिख ऑडिशन नाजांनाय साउथ जूनी बीसी मोनो 24 तारिख ऑडिशन नाजानाय वेस्ट जूनी खुमलुंग 26 तारिख नाजानाय ते अजागाव जों ऑडिशन नामानि टोटल जत जूननि खरक बाखाय 5 जना खलै जों फाइनल सिलेक्ट खायतो बनाय टोटल 40 जना जों सिलेक्ट खायै जिनि मेन हेडक्वार्टर गाला रावनो बरक पार्टिसिपेट खालाय फैनाय गाला रावनो जेफोरो 40 जना पार्टिसिपेट खालायो आबन पर जेफोर थिएटर रावनो थांगो आफोर बरक 15 जना सिलेक्ट नाय 15 जना सिलेक्ट मान परे जेफोरो सेमी फाइनल थांगो आफोर बरक 15 जना नि आजागाव बरक 10 जना सेमी फाइनल 10 जना परे फाइनल लंगाय 5 जना थांनाय गे आबन बागै चिनि जतो जे रसाम हामतनाय चिनि जे लुकुरक नरन बागै नर तियार तंगदी नर प्रैक्टिस खालाय तंगदी ते और रसा मुंगो मॉडर्न म्यूजिक रसामय लगी नर फक ट्यून एबा चिनि जे तिप्रासानि जे रसामुं जे ट्यून आबन नर प्रिपेयर खालाय तंगदी जेकुनु मॉडर्न म्यूजिक रसामनि लगी नर कायसा फक ट्यून बो नर आ ऑडिशन निफ्रु नर मारसानाय जेमन कगनि बिसिं कक ताबुक आं चागमा बसंनिपानखा मग बसंनिपांगा बर मग म्यूजिक चागमा म्यूजिक एबा चिन कग्रो म्यूजिक एबा रांखलुंथुं जेकुनु चीज इंडिजिनस लैंग्वेज बर मॉडर्न रसामन लगी बरक सागनि जे मॉडर्न नि रसामन लगी बरक फक म्यूजिक बो बरक मारसाबनाय ऑडिशन आरो चिनि जाज सकतंनाय जाज बर हाइके जाज खलाई बरक जत्त जुननि
खरक बा खरब खलाय 8 जनी total 40 जना बरक तुई हेडक्वार्टर फाइ बरक अजाव गालारावनो बरक पार्टिसिपेट खलायबाय तै अमाहायनो चिन नाहार मबनो चिनि जे ताबु यंग जनरेशन ऑफ मॉडर्न म्यूजिक नो रसामनी लगी लगी बरक चिनि folk जे म्यूजिक नो बो तेबो नो ओ काइसे जों इवेंट नारका तै ओ जे Tipra idol जे कप्लायिं नाय फर्स्ट प्राइज माने बो बनी प्राइज माने तंनाय 1 लाख तै लगी वो काइसा स्कूटी तंनाय सेकंड प्राइज तंनाय 50,000 थर्ड प्राइज तंनाय 25,000 ते अबनि लगी वो जों ते बरंनो गोबां मा जों जे हामजों मुंगिया फरमानि सकाट आबो बो बंग लगी वो जों उलो ऑफिशियल जों डिक्लेयर खालायनाय ते अबनि लगी लगी बेबाक डिटेल्स नरक जर्नल थ्रुति इमीडिएटली माने थांनाय बेबाक इंस्ट्रक्शन नरक जर्नल थ्रुति माने थांनाय ते आबन बागै चिनि जतो चिनि जे रसामुं krung एब रसामुं हामजोय तंनाय चिनि जतो लुकुरगनो तियार तंना बागै चिनि आईसी बेदें बखाक्तै साख्लायमु तांनि हाके जों साइमानो चिनि जे इंडिजिनस जे जतो लैंग्वेज दंमानि चिनि जे आमानि जे कक चिनि जे folk tune abo जों ट्रक ट्रक जों गोमामा नुगै दङ आबन बागै जों बना जों मोथाङै नारनान बागै सतनै तु बनान बागै जों चिनि मॉडर्न हामजगै दङै जे फॉलो खाय तंनाय रसाब तंनाय लगी लगी चिनि folk tune बो तैबो फेमस जों तैबो कुसु काथु बो इन फ्यूचर थिपले तंगै थांतुं आ नाहारमोनो जों नाहारै जों ताकलाय Tipra idol काइसे आईसी बेदें बखक्ति जों संसा जाका आबन जे आगास पानियो ऑडिशन दुजा ग्राव खाय गोबा ताय आला जे ऑडिशन दुजा गया दाबो खानि रसा फै तंनाय र आबो बो फैमा चिनर ऑफिशियल इंस्ट्रक्शन जों जर्नल थ्रुति जों हनाय तांगे चिनर एज बार तंगो 15 बोसोरसिम 25 बोसोर जरा आजागाबो बरक पार्टिसिपेट खालायमाननाय तांगे जों रोङियानो जों फोरोङि तलांनानि चिनि काइसे नाहारमुं तांगे जों मॉडर्न म्यूजिक जों जतो रसाबि मानो फियाबो चिनि folk नो रसाबनाय खूब जों लिमिटेड नुजागो तांगे ताबुक जेमन आं ककब्रुक म्यूजिक आं थिनो हामजो आं रसाबो फियाबो जादु कलेज रसाबनाय जों नुजागिया तांगे चिनि जादु कलेजनो जों मोथाङै नारनान बागै अ बाहायनो जों टिसानान बागै जों अ माहाय काइसे इनिशिएटिभ नाका ताबु ककनि बिसिं कक ताबु चिनि जों थिनो जों चिनि ब्रु लैंग्वेज बे जों मॉडर्न सॉन्ग रसाबो फियाबा गोबां बरनो हजगी इंथुं फक्ति नुथुं रसाबना रोङिया दं गे बर रसाबना रोंथुं बर रसामा लगे लगे बर थानि तेबो बुइबो सोरनान मानथुं अ माहायक्लाय ताबु चिनि गोबां मा चिनि जे इंडिजिनस लैंग्वेज ताबु चिनि कलय बसंथुं तिनि जमातिया बसंथुं चिनि रांखल बसं जतो बसनि जानजान काइसा folk tune बाय जे रसामुं रसाबन आबरो जों मोथाङै नारनान बागै जों अमा काइसे इनिशिएटिभ नाका आउन बागै जों मॉडर्न रसामानि लगे लगे जों चिनि folk tune बो जों सतनै जों बसकांगो ति सावित्रांना बागै जों बेलेखेनो नांगौमानि हनै जों लिमिटेड फान्ड तंमानि बिसिं फानो जों अमा हाय जों फान्डथनै जों इनिशिएटिभ नाका हामबाय।